खुलुमबाय दिनै 15 फेब्रुवारि 2024 बिस्थिबार सरासति फुजायाव थांनानै गावसोरनि न' फारसे दासिमबो सौफैयाखै सरासति फुजायाव थांनानै हरखाब गोमादों गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय नुनमाटी ओनसोलाव गावसोरनि फरायसालियाव सरासति फुजा जादोंमोन आरो सरासति फुजायाव थांनानै सानै 7 थाखोनि हिनजावसा गथ'फोरा हरखाब गोमादों एबा फुजायाव थांनाया गावसोरनि न'सिम दाबो सौफैयाखै सानैबो फुजायाव थांनायनिफ्रायनो गोमादों बिसोरनि मुङा जाबाय मधुस्मिता वैश्य आरो बन्दिता भौमिक दा बिसोरखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर' बिथांखौ गोब्राब लोमजानायनि थाखाय गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय दिसपुर नार्सिं हमाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों होननानै खौरां बिजोंनि गेजेराव फोसावनाय जादों वानाद केरेलायाव मालायालम सावथुन मुलुगनि मुंदांखा डिरेक्टर बिथांखौ गावनि न'आव थैना थानायाव बोखांदों थैनाय डिरेक्टरनि मुङा जाबाय प्रकाश करेली 65 बोसोर बैसोनि नाथाय प्रकाशआ माबोरै थैखो बिनि गुबै जाहोनखौ रावबो मिथिनाय जायाखै दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ लोगोसे बिथाङा हरखाबै थैनायखौ लानानै मालायालम सावथुन मुलुगनि माखासे फावखुंगुर आरो फावखुंग्रि बिथांमोना दुखु मोननाय फोरमायदों तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नावकाटानि जोहोलावफुरि बिबारबारियाव एक्टर मनीषाया बाहागो लानानै जोबोद रंजानाय फोरमायदों गिबियावनो आङो गासै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय आरो आदामोनखौबो गासैबो बे खाबुखौ होनायनि थाखाय साबायखर आरो जोंनि EM सारखौबो जाय आंखौ हांख्रायहरदों बिथांनिसिमबो जोबोद साबायखर बेयाव सफैनो हानानै आङो बिराद गोजोननाय मोनदों जायगाफोरखौ नुयोब्लानो गोसोआ मोनसे गोजोननाय फैयो बिराद मोजां मोनदों नोंथांमोनाबो फैनो हागोन नायफैनो हागोन बिराद मोजां जायगाया नोंथांखौ लेंहरनायनि बेयाव आंखौ लेंहरनायनि गुबै जाहोना बेखौथ' आं मिथिला सारा हांख्रायहरबाय हांख्रायहरनायनि थाखाय आंबो सफैनो हाबाय बिराद गोजोननाय मोनबाय माबाफोर स्पेशली सारा आंखौ मोसा मुभि जाय नैबे 2023 आवहाय मोसा सावथुना ओंखारदोंमोन बे मोसा सावथुनावहाय सारा स्पेशली मोजां मोनदों आंनि फाव खालामनायखौ बा जोंनि सावथुनखौहाय बिराद मोजां मोनदों स्पेशली बिनि थाखाय सारा आंखौ इनभाइट खालामदों जानांगौ स' बेनि थाखाय नोंथांनिफ्राय मा थागोन भेलेन्टाइन्स डे बेखौथ' जोंनि बर'फोराव बुंनो थाङोबा मानिया नङा होनबा बेथ' बेनि सायाव आङो जेबो बुंनो थांला अब्लाबो दिनै लाइमोनफोरा बिराद माने ओंखारबोदों जिहेतु नुदों बिथांमोननिसिम खावलायनाया माबा गावबागाव मोनसे आं बिनि सायाव जेबो बुंनो थांला माने सरस्वती बिमानिबो फुजा बे बेलायाव लाइमोनफोरनि थाखाय मा खालामो दिनै आइ बिमा सरस्वती फुजा बेवहाय बयबो दाथ' टाइमाबो जाबाय फुजायाबो जोब्बाय आंबो फुजा खालामनानै फैबाय दिनै फरायसाफोरनि गोथार सान नङा होनबा फरायसाफोरनि मोनसे आवगायनायनि मोनसे एसे थाबथानो नागिरबाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां दिन नङा होनबा दिनै स' आंनि थाखाय बिराद मोजां दिन आङो स' दिनैनि दिनाव बिराद खुसि आरो बेयाव सफैनो हानानै स्पेशली बिराद खुसि आंनि दिना दिनैनि थाखाय बिराद मोजां आं बेखौनो बुंबाय नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि